खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आबकारि बिफाननि सिग्रोमनायाव चिरां जिल्लानि काजलगावआव भुटाननि जौजों बुंफबनाय गंथाम कन्टेनार जब्द खालामदों। भुटाननि दि सिटि अफ गेलेफुनिफ्राय दिल्ली फारसे थांबाय थानाय समावनो चिराङाव भुटाननि जौजों बुंफबनाय कन्टेनारखौ जब्द खालामनाय जादों। जब्द खालामजानाय मोनथाम कन्टेनारफोराव गासै 3130 कार्टन जौ जब्द खालामनाय जादों, जायनि हाथाइनि बेसेना 4 कौटिसो जागोन होनना साननाय जादों। दिनै 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइया फोसावजाबाय। दिनै फुंबिलि 10:30 माखासे वेबसाइटआव फोसावजायो फिथाइया। दिनैनि फोसावजानाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव गासै 593 नाम्बार लानानै जरहाटनि अनुराग दलेया आसामनि मादावनो गिबि सिरियाव जायगा आवग्रिनो हायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लाया देग्लायबो आसामनि मादावनो फरायसाफोरनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय जौखोन्दोआ सेथियाव। एमपि नबकुमार सरनियानि गोदान फर्मुला। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नबकुमार सरनियाखौ एसटि नङा होननानै फोसावनायनि उनावबो नबकुमार सरनियाया जिरायनानै थायाखै। मैया क'क्राझार लकसभा बियाबाव जिल्ला बेंगिरिनि आखायाव नबकुमार सरनियाया नमिनेशन गथायनायखौ नुनो मोन्दों। नबकुमार सरनियाया राभा जाथिनि सार्टिफिकेट लानानै बिजाथिलाइ गथायदों। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथिफोरनि दिनै स्क्रुटिनि। क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय खेबनै एसटि सार्टिफिकेट लानानै एमपि जानायनि उनाव खैफोदाव नबकुमार सरनियाया। नबकुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटआ गाबोन 10 रिंगायाव रोखा जागोन। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथिफोरनि स्क्रुटिनियाव सा 10 बिजाथिफोरनि फोरमान बिलाइफोरा एक्सेप्ट जायो आरो सा 6 बिजाथिफोरनि आद्रा जायो। आद्रा जानाय सा 6 बिजाथिफोरनि मुं फारियै नबकुमार सरनिया जिएसपि दोलो, पृथ्वीराज नारायण देब मेथ्स उदां, ज्योतिष कुमार जन दास उदां, जिएसपि दोलोनि घनश्याम दास, जिएसपि दोलोनि बिनिता टेका, टिएमसि दोलोनि गौरी शंकर सरनिया। नमिनेशन साबमिट खालामबावदोंमोन। नैबे नाम्बार 1 क'क्राझार एसटि लकसभा समस्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै दा बियो एबार माने बर' कसार हिसाबै बे नमिनेशनखौ होआखैमोन। बे राभा होननानैसो गावनि कास्ट सार्टिफिकेटखौ लानानै नमिनेशनखौ होनाय जादोंमोन। दा बे बर' कसार हिसाबैथ' बे मोनखाला, जों आगोलनिफ्राय बुंखादों बेनि जायनाखि बर' कसार होननानै सिनायथि लानानै सार्टिफिकेट लानाय कास्ट सार्टिफिकेट बे केन्सेल जाबाय। बेजों बे कन्टेस्ट खालामनो हाया, बेखौ जेराव बाहायनो हालिया। बेखौ अनारेबल माने हाइकर्टआनो माने मोनसे बिसारनि गेजेरजों दानना होखानाय जादों आरो बेखौ आसाम सरकारनिफ्राय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जादों। दा बे हिसाबै बे दारायनो हाला जेरावबो, बेखौ जों बुंबाय थानाय जादोंमोन। खिन्थु बे दारायगोन होनबाय थायो, आंखौ जेबो खालामनो हाया दुथां भाबै बुंबाय थायो। रायजो राजाफ्रा हयथ' मोनसे कनफिउज जाबाय दंमोन दारायमारगोन नामा होननानै आरोखि। आरो थाङै थुङै दारायमारबायबो मैया बे नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामबाय। दा बेयाव रायजोफ्रा आरोबाव मोनसे माने गोनो जाबावबाय, दा दारायनो हाया होनना मा जाखो, माथो दारायबावबायसो माथो, बेबायदि मोनसे। बेनिखायनो मैया मोना आरोबाव आङो बिनि माने नमिनेशन पेपाराव मा मा साबमिट खालामदों बेखौ आं खबर मोननानै मैयानो बुंनाय जादोंमोन जे बिनि कास्ट सार्टिफिकेटआ माने राभा, बर' कसारि नङा एबार। दा बे हिसाबै बे जे राभा सार्टिफिकेट लानानै नमिनेशन पेपार होदों बेखौ दानजागोन, बेखौ आं मैयाबो बुंखानाय जादों। मानोना सासे मानसिया डाबल परिचयजों खुनु कास्ट सार्टिफिकेट मोना। नोंनि जाथिया जुदि राभाब्ला नों राभा जानानैनो आगोलावनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो नोङो बेजोंनो नोङो एमपिखौ दारायनांगौमोन। आरो नों जुदि बर' कसारिथारब्ला नोङो बर' कसारि हिसाबैनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो बेजोंनो नों एमपिखौ माने कन्टेस्ट खालामनांगौमोन। दा नोङो गेजेराव नोङो 10 बोसोर नोङो बर' कसारि नाम लानानै एमपि जाबाय, नोङो गावखौनो राभा नङाबो होनबाय, गावखौनो सरनियाबो नङा होनबाय, बर' कसारिसो होनबाय। हाइकर्टआव नों अनेक जोंनि गोबाव केस सालायबाय। जोङो बेजों 2014निफ्रायनो 10 बोसोर जों बेजों जुजिदों। बेखौ माने जों बर' कसारि नङा होनदों, बे गावहा बर' कसारि होनदों, जों बेखौ सरनिया होनदों, बे बुंदों जों सरनिया नङा, बे बाथ्राखौ बे बुंनो हादों। दा खिन्थु फैयै दिनै गावनि बर' कसारि जायनाखि कास्ट सार्टिफिकेट बे दानजानायखाय दिनै मा जालायखो दानिया राभा होननानै बुंलायबाय आरोखि। दा राभायाबो ओरैबायदि बिनिया गावनियालायनो माने गाव स्कुलाव फरायनाय समाव गावहा राभा सार्टिफिकेट दंखायोमोन। बे सार्टिफिकेटखौ गाव बे समाव
मोनस्लाबाखै जेब्ला आलफानिफ्राय माने अभारग्राउन्डआव फैयो अभारग्राउन्डआव फैनाय समाव बियो राभा सार्टिफिकेटखौ मोनस्लाबाखै बेनिखायनो बे बर' कसारि नाम लानानै इलेक्सनाव कन्टेस्ट खालामदों दा नोङो मोनसे गावनि जाथिया जुदि नोङो राभा खालामोब्ला नों मानो बर' कसारि होनना सार्टिफिकेट लाबोखो बेनो फ्रडखा नों थगायसुलाखा नोङो माने बदमाइसखा आरोखि महा बदमाइस आरो नों जुदि बर' कसारि मोनब्ला हा दिनै बोरै राभा ओमफ्राय ओंखारलायखो दा बेजों महा थगायसुला महा बदमाइस बे जिनिसा दिनै रोखा रोखा नुजाबाय आरो बे जे रिटार्निं अफिसारखौ जे माने मिसलेट खालामदों बे जे भुवा मोनसे एफिडेभिट होनानै थगायदों बे जिनिसा रोखा प्रमान जाबाय आरो बिनि टार्मआ दाबो जोबाखै एमपिनि टार्मआ दाबो जोबाखै बिनि टार्मआ 12 मेआवसो जोबहैगोन दा 12 मेआवसो जोबगोनब्ला दासिमबोथ' बे एमपिआनो दङ एमपिब्ला बे बर' कसारिनि सार्टिफिकेटजोंनो बे एमपि जानांगौ दासिमबो जुदिअ बे दानजादों खिन्थु नों एमपि जोबस्ला मोना नोङो टार्मआ जोबस्ला मोना नों बबेनिफ्राय जोनोम जानायखो राभा होननानै दा बेथ' बिराद गिदिर कुइसन बियो दा बिराद गिदिर अपराध बियो बिराद दायनिगिरि बियो दा गथे बे इसोरा बेखौ हयथ' साजा होनो थाखाय लामा नायगासिनो दं इसोरा बेखौ साजा होगोन दा जों एथ' खस्थ' खालामबाय जों एथ' खस्थ' खालामबाय 10 बोसोर जुजिबाय दा बे खोब जोंखौ खस्थ' होबाय एबार खिन्थु बे साजा मोननांगौ जे एथ' थगायनानै जे दिनै आरोबाव रिटार्निं अफिसारखौबो जे मिसलेट खालामबावबाय दा बे जिनिसा दिनै प्रमान जाबाय जे बेखौ जोङो माने दायनिगिरि थगायसुला फ्रड मानसि बेखौ जों दिनै रोखा रोखा बुंनो हासै दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो गोजोन्थों जै बर' हारिनि